I release fire. तो गिबिसिन थाराव आं सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों नुफेराखै मिन्थिफेराखै रायलायफेराखै बिदिदि इसोरनि थाखाय गांनाय मानसिफोर इसोरनि थाखाय एकदमबारे गांनाय बा इसोरनि थाखाय हाबिया मानसिफोर दं होननानै मिन्थियाखैमोन नाथाय इसोरानो दिनै बे जायगायाव लाबोदों आरो जिदिनखालि आंखौ इसोरा लाबोआ हैदिनखालि जेसेबां गिदिर क्रुसेड प्रग्राम खालामबाबो आं सौहैया एक्चुअली प्रग्रामानो केन्सेल जायो हालेलुया दिनैसिम आंनि जिबनखौ जोंनि टीमखौ इसोरनि इच्छा बायदि थाबायगोन होननानै जोङो इसोरनि थोननाय बायदिसो थाबायो आरो जों गावनि गोसो बायदिबो थाबाया जों गावनि गोसो बायदिबो बुङा जों गावनि गोसो बायदिबो मावा हालेलुया प्रेज द लर्ड आरो जायनि जाहोनाव नोंथांमोना अलरेडि नुगासिनो फार्स्ट सेसनाव खम बैसोआवनो खम समनि गेजेरावनो इसोरा मानो जोंखौ फोजौदों जों जाहैबाय जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान नङा जों जाहैबाय 2008आव जों जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावदों नाथाय खम समनि गेजेराव इसोरा मानो बाहायदों खारना जाहैबाय इसोरनि जिउनि थाखाय बहुत गांनाय दङमोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै बोसोनाव लिरनाय दङ जहननि लिरनाय चैप्टार 7 भार्स 37 38 39 आव होनदों सोरबाया जुदि गांदोंब्ला आंनियाव लोंफैथों आरो बिसोरनो जाहैबाय गोसो सिंनिफ्राय जिउनि दैमुआ बोहैगोन होननानै बुंदों आरो बे समाव गोथार जिउखौ लुनानै होथ'नाय जायाखैमोन होनदों हालेलुया मानोना जिसुआ जाहैबाय मोदोम महरै फैदोंमोन आरो जिसु ख्रिस्टआ जाहैबाय बियो महिमा हित जायाखैमोन प्रेज द लर्ड जिसु ख्रिस्टआ सानथामाव सिखांदों 40 दिन मानसिफोरजों गावनि सेलाफोरजों नुजादों आरो 40 दिनाव जेब्ला सोरगोआव थांदों अब्ला 10 दिननि उनाव 50 दिनाव पेन्टिकस्ट पेन्टा माने 50 देसआव गोथार जिउआ फैदों हालेलुया जिदिनखालि गोथार जिउआ फैदों पत्रुस बायदि थगायसुला मानसिया सोलायनानै इसोरनि थाखाय गावनि जिबनखौ बावसोमनो हानाय जादों हालेलुया प्रेज द लर्ड थमास बायदि अबिसाखिया इन्डियायाव फैनानै गावनि जिबनखौ बियो जिसुनि थाखाय बियो गावखौ बलि बावदों बियो हालेलुया प्रेज द लर्ड जिसुनि 12 जन सेलानि गेजेराव सासेल' सेलाया नेचारेल डेथै थैदों जहन माखासे स्मार्टिया जेब्लासिम सासे मानसिनियाव जिसुखौ इसोर होननानै फोथायब्लाबो जुदि जिउआव गोथार जिउजों सुफुं जायाब्ला बे मानसिया जाहैबाय गाज्रि आखल आखुनिफ्राय माब्लाबाबो सोलायनो हाया जेब्ला नोंखौ गोथार जिउआ सुफुंगोन नोंनि सायाव गोथार जिउआ थागोन आरो गोथार जिउआ दैदेनगोन अब्लानिया नों अट'मेटिकेलि गासै गाज्रिखौ नोङो मुगैग्रा जाखागोन दिनै गोबां मानसिफोरा मानो पापखौ मुगैया मानो पापखौ बिसोरो थावनायसो मोनो आरो दिनै आखायाव बाइबेल लानानैनो मानो पापखौ थावनाय मोनो मानो गोथाव मोनो दिनै मानो खारना जाहैबाय गोथार जिउनि एबसेन्टआव जेसेबां नों बाइबेल रोंब्लाबो जेसेबां नोङो फुराना ख्रिस्टियान जाब्लाबो जेसेबां नोंनियाव बाइबेला डिपजिट जानानै बायहात जाब्लाबो मुखास्थ थाब्लाबो जेबो खामानि जाया जेब्लासिम सासे मानसिनाव गोथार जिउ गैया हालेलुया प्रेज द लर्ड गोबां मानसिया बुंनो हागौ हे बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव जों बाप्तिस्मा लाबाय गोथार जिउ मोनबाय गोथार जिउ मोनबायब्ला नों मानो थगायबाय थाखो दिनै गोथार जिउआ जाहैबाय सैथोनि आत्मा हालेलुया प्रेज द लर्ड बाइबेलाव लिरनाय दङ जहननि लिरनाय चैप्टार 14 आव जेब्ला जोङो 10 11 12 निफ्राय गाहायसिम ओरै फरायलांगोन अब्ला गोथार जिउनि सोमोन्दै लिरनाय दङ बे गोथार जिउआ जाहैबाय सैथोनि आत्मा सोरबा सासे बेक्तिया जुदि गोथार जिउजों सुफुंजादोंबा बे जाहैबाय सैथोआव सोलिग्रा बेक्ति हालेलुया प्रेज द लर्ड आखायाव बाइबेल हमदों गाननायलाय मोजां स्लिम स्लिम गानदों नाथाय थगायगासिनो प्रिचिंखौलाय मोजां मोजां होदों गोथाव गोथावनो नाथाय थगायगासिनो बेलाय मा जिउ जाखो बेलाय हालेलुया दिनै बाइबेलाव मा बुंदों जहननि लिरनायाव जेब्ला जों नायगोन सैताना जाहैबाय जागायजेननायनिफ्रायनो नंखाय बुंदों आरो सोरबाया जुदि नंखाय बुङोब्ला बे जाहैबाय सैतान बिफानिफ्रायसो बुंदों होननानै बुंदों सैताना जाहैबाय थगायनायनि बाप झूठ का बाप शैतान है जो लोग झूठ बोलता है वो लोग शैतान बाप का बेटा लोग होता है माब्लाबा नुदोंना खांख्राइखौ खांख्राइ बिमानिफ्राय जेब्ला खांख्राइ फिसा जायो खांख्राइ बिमाया जेरैबायदि गेद्दा गेद्दा ओरै थाबायो खांख्राइ फिसाफोराबो बिदिनो गेद्दा गेद्दा खारोना खारा खांख्राइखौ माब्लाबा ओरै एम्बु बायदि बारनानै खारनाय नुदों नामा नुवाखै खांख्राइ बिमाया जेरैबायदि ओरै थेरा थाबायो खांख्राइ फिसायाबो एक्जेक्टलि बिदिनो थेरा थेरा थाबायना थाबाया दिनै सैताना जाहैबाय थगायनायनि फिफा आरो दिनै सोरबाया जुदि आखायाव बाइबेल हमनानै जुदि थगायदोंब्ला सोरनि फिसा जाखो माथो बुङाखैलै खाथिनि बुं लोगो माथो गिदोंलै मानो बुङाखै हालेलुया प्रेज द लर्ड
बबे पटाव दं बिलाय सैताना मिसलियार बापेक होननाया याव ओरैबायदि लिरदों You are of your father the devil and the desire of your father who want to do. He was a murderer from the beginning and does not stand in the truth because there is no truth in him. When he speak a lie, he speak from his own resource, for he is a liar and the father of lie. Koroni. Mobile dirune se beseda. YouTube आव कमप्लेन होगोन मानसिफोरा आंसो मिन्थिगौ मानो मबाइलाव फरायदों ने इंग्लिश बाइबेलखौ लादों बर' बाइबेलखौ लाबा बेसे गिदिर जागोन बेगा हिन्दीखौबो आरो फरायनांगौ जायो समाव पापि बायदि नुदों नामा मबाइलाव बाइबेल फरायनायखाय गोबां मानसिफोरानो धर्म बुजियो नालाय माबा रुसुन मोनजाया पियास मोनजाया गुफुर गानबा धार्मिक बायदि नुयो गोसोम गानबा धार्मिक बायदि नुयो होनदों जोंनि गोसोखौ माब्लाबा नुफेरदोंना बियो खाथियाव फैनानै हालेलुया नोंथांमोनाबो आंखौ धार्मिक बायदि नुवाखै दा रिसार्च गैया दै दा थांखांनायनि उनाव कमप्लेन होनो हागौ गासिबखौबो मोजां नुजोबदों नाथाय बे मबाइलाव बाइबेल फरायनायखौ मोजां नुवाखै होनगारगारबा जारला जागोन नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बायदि मावनो नागिरो सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा जेब्लाबो बियो नंगौआव थाया मानोना बिनियाव नंगौआ गैया बियो नंखाय बुङो नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा हालेलुया प्रेज द लर्ड जोङो गोबां समावनो बुङो जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो सैथो होनदों आरो नोंनि इसोरा जुदि सैथोब्ला जों सैथोआव थाबायनांगौ ना नाङा हालेलुया जोंनि इसोरा जुदि अनखौब्ला जों गुबुनखौ अननांगौ ना नाङा जोंनि इसोरा जुदि पापिखौबो जुदि निमाहा होयोब्ला जों निमाहा होनांगौ ना नाङा बिफाया जेरैबायदि फिसाफोरा जानांगौ ना जानाङा जोंनि बर'फोरा होनोना बिफा जोलै फिसा बिमा जोलै फिसा होननानै आरो जोंनि बिफाया जुदि इसोरब्ला दिनै जों जाहैबाय बे बिफानि आखला जोंनियाव थानांगौ ना थानाङा हालेलुया दिनै सोरबाया जुदि गोथार जिउजों सुफुंजानोब्ला दिनै जिबनाव जाहैबाय सैथोथिया आबुं जागोन हालेलुया बे जाहैबाय सोरखौबा जुदि थगायफ्लाङोब्लाबो बे जाहैबाय हारसिं उन्दुनो हानाय नङा बियो गोसोआव असान्ति मोनगोन बियो जेब्लायबो गोसोआव आघात जागोन आं मानो थगायफ्लांखो आरो बे इसोरनि सिगाङाव निमाहा बियाब्लाबो बे थानो हाया नाथाय थगायनायनि उनाव आरो मोनसे थगायनाय आरो मोनसे थगायनाय आरो मोनसे थगायनाय जुदि थगायबाय जुदि थायोब्ला बियो थगायनायखौनो जाबसिननानै हाजार जुदि थगायनाय बुङोब्ला खेलिमेलि जानानै दङ नोंनि जिबनाव इसोरनि जिउ दंना गैया हालेलुया मानो होनब्ला बे इसोरनि जिउआ जाहैबाय गोथार जिउ बयबो बुं बे इसोरनि जिउआ गोथार जिउ हालेलुया नोंथांमोना सोरबा गोथार बेक्ति नुदोंना बे संसाराव बे दादगारि एरियायाव गोथार बेक्ति नुदों नामा जाय गोथार बेक्तिया दिनै थैनानै थांबाय आरो बिनि आत्माखौ नुब्लाथाय गोथार जिउ होननानै बुंनाय नुफेरदों नामा नुवाखै हालेलुया बे जुदि थैनानै थाङोब्ला गाबोन जुदि अबावबा कालबाराव नुजायोब्ला बेखौ मा बुङो है भुतसोलै खारनांगौलै जानाय नङा होनगोन नंगौना नङा नंगौना नङा नंगौ दा बे जेसेबां संसाराव दङ गासैबो जिउ गोजासो बिसोरो नाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ गोथार बियो सोरगोनिफ्राय फैनाय बियो आरो सोरगोनिफ्राय फैनानै बियो मानसिखौ मानसि महरै बासायनो थाखाय बियो संसाराव फैबाय आरो बे गोथार मानसिया जेब्ला कालबारि क्रुसाव बलि जानानै सानथामाव सिखांफिनबाय आरो पेन्टिकसनि दिनाव 50 दिनाव बियो गोथार जिउ जानानै जेब्ला फैबाय बे सासे गोथार मानसिनि आत्माखौसो गोथार जिउ होननानै बुङो हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो इसोरनि जिउखौ गोथार जिउ होननानै बुङो बे संसाराव गोबां रोखोमनि जिउफोर दङ सोरनियाबा खालिनि जिउनो सोरनियाबा माबानि जिउनो सोरनियाबा बैयाव धन कुबेरनि जिउनो सोरनियाबा बिरानि जिउ नोङो नानानथा रोखोमनि जिउ दंना गैया नाथाय दिनै बे गासै जिउफोरनि गेजेराव दिनै जिसुनि जिउआ जाहैबाय गोथार जिउ हालेलुया मोदोमाव फैनाय इसोरखौ जाहैबाय जिसु होननानै बुङो बे जाहैबाय जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो होननानै फैदों नाथाय जेब्ला बे जिउआ गोथार जिउआ फैबाय बे जाहैबाय गासै बिश्वासिफोरखौ बियो जाहैबाय हेफाजाब होनो होननानै बे संसाराव फैदों हालेलुया दिनै बाइबेलाव मोननै रोखोमनि हेफाजाब होग्रा दङ जेब्ला आदामखौ दाजेनदोंमोन अब्ला आदामनि हेफाजाब होग्राया जाबाय बिनि बिसि इभा
हेल्पार होननानै बुंदों बाइबेलाव आरो जेब्ला जिसु ख्रिस्टखौ जोङो इसोर होननानै फोथायबाय आरो जोंखौ हेफाजाब होग्राया जाहैबाय इसोर गोथार जिउ हालेलुया प्रेज द लर्ड सोरबा सासे गिदिर नखर गिदिर बांग्ला लुबाय हिनजावानो ब्लड खारलांबाय बे जुदि बे नखराव थायोब्लाबो खालाय गुजाय एकदमबारे थोरसि लथा हाग्रा दुफबजोबगोन नंगौना नङा हेफाजाब होग्राया गैया हौवा मानसिफोरा बुग्लुंजोबनानै दोनगोन हिनजाव मानसिफोरा खनस्रांजोबनानै दोनगोन हौवा मानसिफोरा एकदमबारे लेथ्रा खालामगोन जानानै लोंनानै हिनजाव मानसिया एकदम साफा खालामजोबनानै दोनगोन बाइबेलाव बुंदों हेल्पार होननानै हालेलुया प्रेज द लर्ड हौवाफोरा गन्थं बुगा बुगा दुगा जालायनाङा दै हिनजावफोरखौ बाइबेलाव हेल्पार होनदों होननायखाय हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि थाखाय हेल्पारा हेफाजाब होग्राया जाहैबाय गोथार जिउ खाथिनि बुङो लोगो गोथार जिउ बे जाहैबाय जिसुखौ इसोर होननानै फोथायग्रा व्यक्तिफोरखौ हेफाजाब होग्रा जिउ हालेलुया दिनै साननानै नाय सोरजिगिरि इसोरा दिनै जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय गावनो बलि जाबाय आरो बे सोरजिगिरि इसोरानो दिनै जोंखौनो गावनि मन्दिर बानायनानै जोंनि दुखुनि समाव खस्थ'नि समाव जों हारसिं जाब्ला जोंखौ बियो बेंनानै लानो थाखाय जोंखौ सान्थि दोननो थाखाय जोंखौ रैखाथि होनो थाखाय बियो गावनो गोथार जिउ जानानै जोंखौ नेनानै दङ हालेलुया प्रेज द लर्ड दा नोङो जेसेबां जिसुखौ गाबज्रिब्लाबो जिसुआ जाहैबाय मोदोम महरै रावनिबो सिगाङाव नुजाया हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय जिसुआ बुंदों जेराव सासे सानैया आंनि मुङाव ज' जायो बेयावनो आं नोंसोरजों लोगोसे दं बे अलरेडि जिउनि बाथ्राखौ बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड जों अलरेडि फरायखांबाय 2 करिन्थियान चैप्टार 3 verse 17 जेराव इसोरनि जिउ दङ बेयाव गहोजानाय दङ हालेलुया जेरावनो बे सोरजिगिरि इसोरनि जिउआ दङ बेयावनो गहोजानाय दङ दिनै नाथाय आं फंसे बाथ्राखौसो बुंगोन हिलिंखौथ' जों आरज खालामगोन हिलिंखौथ' मोनलांगोन नोङो नाथाय नोंनि जिउआव बे हेफाजाब होग्राया जुदि नोंजों अराय सम थायोब्ला जों गैयाब्लाबो नों हारसिं बोलोग्रायै जिउ खुंनो हागोन हालेलुया बे जाहैबाय संसाराव थानाय जिउफोरनिख्रुइ गेदेरसिन होननानै बुंदों बे इसोरनि जिउआ दिनै नोंनो सोखा जानायखौल' नांगौ ना इसोरनि जिउखौ नांगौ नाथाय बाइबेलाव लिरनाय दङ बे जिउआ जाहैबाय गाज्रि मैला जायगायाव थाया दै बे चियार नुदों दा इयाव आं एकदमबारे खि दोलो दोलो गाग्लिनानै फैनानै इयाव गालाबाय ओमफ्राय होनबाय आङो ओइ इयाव जिरायलाय खि गालानानै दोननायाव जिरायगोन जानो नोङो एबा गानफब जोमफब फैनानै सोरबाथ' 2500-3000 दख'ना गानना फैनो खोमा इयाव गोबा दैखौ गोबा लानानै दोनबाथाय जिराय होनबा जिरायगोन जानो सोरबा लेथ्रा जायगा होननानै मिथिखागौ जिरायबाथाय लेथ्रा जागोन होननानै दिनै जोङो एकदमबारे फाबावनो थागोन गोसो सोलाया गोरा गोसो अहंकार गोसो नाथाय जोङो गोथार जिउ नांगौ होननानै गाबज्रिगोन अबावथो नोंजों थागोन बेलाय हालेलुया बे गोथार जिउआ थानो थाखाय जोंनि बे हृदया गोथार जानो नांगौ बाइबेलनि बोसोनाव लिरनाय दङ बे पुराना देक्सियावनो गोदान द्राखा बिदैखौ सोनानै दोनानो बे गोदान द्राखा बिदैखौ सोनो थाखाय गोदान मोनसे मानजि जानाय साफा देक्सि नांगौ देक्सिखौ बुजिदों ना थौफोर सारायफोर माबा मोनसे मुवाफोर हालेलुया प्रेज द लर्ड गोदान एकदमबारे अमा बेदरजों माबा माबि बेदरजों एकदम मस्ला मस्लि लायनानै टेस्टि संबाय ओमफ्राय नोङो जाखोन्दा जुथा नोङो बे थोरसियाव दोनो जानो साफायावसो दोनो हालेलुया बे लेथ्रायाव दोनबालाय सोर जागोन दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों बेखौनो दिनै गोजाम दिंग्रियाव गोदान द्राखा बिदैखौ दोना बे गोदान इसोरनि अभिषेकखौ बे गोदान इसोरनि मोनसे बोरखौ बे मोनसे गोदान इसोरनि निउ मोनसे फ्रेश अभिषेकखौ जाहैबाय नोंनि बे लेथ्रा गोसोआव इसोरा सोनानै होनाय नङा हालेलुया आं जुदि आरज खालामोब्ला नों हिलिं जानानै थांगोन नाथाय बे जिउआ जुदि नोंजों थांफायाब्ला गाबोन आरो नोङो बे प्रेयार सेन्टाराव फैलायनांगोन नङाब्ला आंखौ फन खालामलायनांगोन सानबेसे फन खालामदों नोंलाय नोंबोथ' लाजिनाय फैगोन ना सानसे बानाय फैगोन ना हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो मानसिखौ ओंखामखौ संनानै जाहोस्लायस्लाय माबायदि संनांगौ जुदि माबायदि खामायनांगौ माबायदि आरजिनांगौ बे फर्मुलाखौ जुदि फोरोंनानै होयोब्ला बे व्यक्तिया टेनसन फ्रि जायोना जाया हालेलुया दिनै जोंनि फोरोंनाया बेनो जों जाहैबाय मानसिखौ संनानैल' जाहोआ गावखौ संनानै जानो जों फोरोङो प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड जों जुदि प्रेयार सेन्टार खुलिनानै मोनसे जायगायाव थायोब्ला हाजार हाजार मानसिफोरा फैनानै जमा जाखांसिगौ
नाथाय जों जाहैबाय बिदि बिबानखौ लाग्रा मानसि नङा हालेलुया आं जुदि मावदोंब्ला आं बायदि बिखौ मावहोगोना बे होमबानिया 1000 जनखौ मावगोन होमबानिया बे गुबुनखौ फोरोंलायगोन जोंनि मिनिस्ट्रिनि सिस्टेमा बिदिसो हालेलुया जों जाहैबाय लिडारसो माल्टिप्लाइ खालामदों जों जाहैबाय आत्मिकनि मानसिफोरखौसो जों प्रिपेयार खालामदों ट्रेन खालामदों अनलि हिलिंखौल' होयोब्लालाय गाबोनोबा हालेलुया खिन्थु खारना जाहैबाय जोंनि मानसिखौ लुखांनायनि सम फैबाय हालेलुया सानबैसे पान्जाबाव टिकेट दानो नोंलाय दादगारियावबो पान्जाब जानांगौ हालेलुया प्रेज द लर्ड खाथिनिखौ सों ओइ लोगो नोंनो हिलिंखौल' नांगौ ना हिलिंनि मालिकखौ नांगौ सोरखौ नांगौ हिलिंनि मालिकखौ नांगौ ना हिलिंखौल' नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड आरो जिदिनखालि नोङो गोथार जिउजों सुफुंजागोन ओइदिनखालि नों जिउआव माब्लाबाबो हारसिं मोननाय नङा हालेलुया जुदिअ संसारनि आंगा नोंखौ नागारलांगोन बाइबेलाव लिरनाय दङ गावनि बिसाखौ जेरैबायदि बिमाया गावनि आहारखौ जाहोनानै फेदेरो बे बिमाया सानसे बावगारो होनदों गावनि जोनोम होनाय गथ'खौनो नाथाय इसोरा बुंदों नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावगारा होननानै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जेसेबां इयाव समयसायाव दङ नोंथांमोन साफ्रोमखौबो इसोरा दिनै बावगाराखै इसोरा दिनै गोसोखांदों दिनै इसोरा बुंदों बाइबेलनि बोसोनाव लिरनाय दङ नोंनि खर'आव खानाया दोंबैसे बिनिबो हिसाब इसोरनियाव थायोनो हालेलुया नोंनि बे खानायखौनो जुदि हिसाब थायोब्ला हास'गारनानै गारनांगौखौनो आरो इसोरा दिनै नोंनि दुखु खस्थ नोंनि सैनांनायखौ मानो मिन्थिया बेलाय मिन्थिगौ हालेलुया नाथाय बे इसोरनि बोरखौ बे इसोरनि अननायखौ बे इसोरनि दयाखौ बे इसोरनि मावनायखौ जुदि जोंनो नाजावनांगौब्ला जोंनि हृदया जाहैबाय गुरै नम्र जानांगोन हालेलुया दिनै इसोरा जाहैबाय बायनाय गोसोफोरखौ हिलिं खालामो होनदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै सोरबाया जुदि इसोरनि थाखाय बायनाय गोसो लानानै फैदोंब्ला फोरबु आं जेबो गैलिया आं जेबो हालिया आरो संसाराव आंहा आसा गैलिया नाथाय आं नोंनियाव फैदों बायनाय गोसोखौ लानानै नों लुखांदो आंखौ नों बेङाब्ला सोर बेंबावगोन आंखौ नों दैदेनाब्ला सोर दैदेनबावगोन बे गोसो लानानै जुदि फोरबुनियाव फैदोंब्ला बायनाय गोसोखौ लानानै इसोरा दिनै नोंखौ बोखांगोन हालेलुया इसोरा नोंखौ दिनै हिलिं खालामगोन इसोरा नोंखौ बोखांफिनगोन प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड लुकनि लिरनायाव दङ सोरबाया जुदि इसोरनि जिउ बियोब्ला इसोरा जाहैबाय गाज्रि जिउखौ होआ होननानै बुंदों बिफाया जुदि गावनि गथ'नो जुदि ना बियोब्ला अन्थाइखौ होआलासिनो मोजां मुवाखौ जुदि होनो रोंगौब्ला गाज्रि बिमा बिफा जानानैब्लाबो होमबा बे सोरजिगिरि इसोरा जों जुदि गोथार जिउ बियोब्ला जोंनो बेसे होसिनगोन होननानै बुंदों हालेलुया फरायबायना फरायाखै बे बाइबेल भटखौ लुकआवथ' लुकनि 11:13 आंनि उनाव बयबो फरायनो अब्ला नोंसोरो गाज्रि जानानैबो गावनि बिसाफोरनो मोजां मोजां मुवाफोरखौ होनो रोंगौब्ला सोरगोनि बिफाया गावनियाव बिग्राफोरनो गोथार जिउखौ बेसेबां होसिनगोन हालेलुया गोथार जिउ बिब्ला खालिनि जिउ होगोन होननानै होदों नामा इयाव गोथार जिउ बिब्ला सैताननि जिउ होगोन होनदों नामा मानसिफोरनि बुंनायासो रं हालेलुया मानसिफोरनि फोरोंनायासो रं नाथाय दिनै जिसुनि फोरोंनाया जाहैबाय एकदमबारे सिम्पोल गाज्रि बिमा बिफा जानानैनो जुदि जोङो गावनि गथ' गथायनो मोजांखौ होनो रोंगौब्ला बिखौ फोथायग्रा बिनि थाखाय जिउ खुंग्रा मानसिफोरनो गोथार जिउ बियोब्ला अबावथो गाज्रि जिउ होगोन बिलाय हालेलुया जोंनि साननाय बे सिस्टेमखौ जोङो सोलायनांगौ प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड आरो दानिसो फरायलांनाया जाहैबाय अलरेडि आं गोथार जिउनि सोमोन्दै बुंगोन होनखादों आरो गोथार जिउआ जाहैबाय बे गोथार जिउनि मुगा गासिबो बुंनि बे मुगाया गासिबो बुं बे मुगाया गोथार जिउनि मुगा हालेलुया प्रेज द लर्ड बे मुगायाव जुदि सोरबाया जुदि गोथार जिउजों सुफुंजानानै जिउ खुङाखैब्ला बेयो जेसेबां धर्म कर्म ख्रिस्टियान खालामा मानो बिनि जिबनाव सान्थि गैया बियो साहानिफ्राय खोला खोलानिफ्राय सोनाब सानजा नागिरब्लाबो मोना बियो नाथाय जि दिनखालि नों गोथार जिउजों आबुं जागोन अब्ला नों जि दादगारियावनो था जि खनायावनो था नोङो सान्थि जिउ खुंनो हागोन हालेलुया मानो होनबा बे सान्थिनि आत्माया जाहैबाय गोथार जिउ सान्थिनि मालिकआ जाहैबाय जिसुसो गोजोननायनि मालिकआ जाहैबाय जिसुसो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों जेरेमियानि 17:5 आरो 7
सोरबाया जुदि मानसिनियाव भरोसा खालामोब्ला बे साव होजाग्रासो नाथाय सोरबाया जुदि फोरबुनियाव जुदि भरोसा खालामब्ला बे जाहैबाय बोर होजाग्रा धन्य व्यक्ति हालेलुया दिनै जोंनि आसा भरोसाया इसोरनियाव जानांगौ आरो दिनै जों जाहैबाय साफ्रोमबो इसोरनि गोथार जिउजों सुफुं जानांगौ Acts chapter 1 verse 8 होनदों जेब्लासिम नोंसोरनि सायाव गोथार जिउआ फैया अब्लासिम नोंसोरो थाथ' जेब्ला गोथार जिउआ फैगोन अब्लासो जेरुसालेम जुदिया सामारिया आरो संसार जोबनायसिम नोंसोर आंनि साखि जागोन अब्लासो बोलो मोनगोन हालेलुया बे गोथार जिउआ जाहैबाय बोलोनि आत्मा दिनै इसोरनि बोसोना बुंदों गोबां समावनो दिनै जों इसोरा रायलायोनो हरनि उन्दुनाय समाव रायलायो होननानै बुंदों नाथाय जोंसो ध्यान होआनो मोनसे साइडजों बोसोरनि जुगिदै प्रभेसननि जुगिदै रायलायो नाथाय हरनि मोजां उन्दुनायावबो इसोरा जाहैबाय सिमांनि जुगिदैबो रायलायनो नाथाय जोंसो खेयाल खालामा जबनि लिरनाय 33 14 आरो 15 आव लिरनाय दङ हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे सिमांनि जुगिदै इसोरा जोंखौ साबधान होयो साबधान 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 नोंनि आत्मिक कन्डिशना गाज्रि जानानै दङ नों हुसियार जा नों सांग्रां जानानै बेसेबां वार्निं होयो नाथाय जों खोनासङा हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे गोथार जिउनि मुगायाव जुदि नों गोथार जिउजों सुफुंजानानै जुदि नों थाबायोब्ला जिसुखौ अनोब्ला जिसुनि इच्छा बायदि थाबायोब्ला बे मुगाया जाबाय सोमोनांथाव इसोरा बयखौबो बाहायगोन प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बेनिखायनो आं हास्थायो बेयाव थानाय साफ्रोमबो जाहाथे इसोरनि जिउजों सुफुंजायो गावखौ गुरै नम्र जानानै जाहाथे इसोरनि जिउनि थाखाय गाङो मानो होनबा गांनाय साफ्रोमबो सुफुंजागोन होननानै बुंदों हालेलुया नागिरनाय साफ्रोमबो मोनगोन प्रेज द लर्ड सोरबाया जुदि गोथार जिउ बियोब्ला गाज्रि जिउ मोना बियो आरो जेब्ला नों गोथार जिउआ थागोन नोंनि सायाव फैगोन अब्लासो नों बोलो मोनगोन नों जेराव थाङो बेयावनो समाधान जागोन साफ्रोमबो गोथार जिउजों सुफुंजानांगौ साफ्रोमाबो न'खर दंना गैया दङना गैया दङ होमबा नोंनि न'खरनि लिडारा नोंनो होननानै साननानै ला नोंनि न'खरखौ फोसाबनांगौबा बे पास्टरा फैनानै फोसाबफैनो हाया हालेलुया नोंनि न'खरखौ नोंनो फोसाबनांगोन आरो नों जेब्ला थिग जागोन जिउजों सुफुंजागोन अब्ला गाज्रि जिउआ नोंनि न'खरखौ आक्रमण खालामनो हानाय नङा दिनै गोबां पास्टरफोरनि फिसाफ्रा माने ड्राग्स फाग्ला पास्टरफोरनि फिसाफ्रासो गुन्दा दाखु बदमासिन जेरावनो थां बिमा बिफायालाय इसोरनि हाबा मावो फिसाफ्रालाय उल्था जांख्रिखांनाय सिरि मोननायनि सम फैबाय हालेलुया प्रेज द लर्ड पास्टरफोरनि फिसाला इभान्जेलिस्टफोरनि फिसाला फिसाजो बाइबेल आखायाव लानानै प्रिचिं होग्राफोरनि फिसाला फिसाजोफ्रा उल्था बाइबेलनि उल्था भां सोबग्रा दुस्त टाइमाव फैया आरज खालामनो फैया टाइम मथे उन्दुआ लेट जानानै सिखारो गिर्जा प्रार्थना खुनु गुरुत्व गैया बांसिन नुदों खारना जाहैबाय जिउआव सिरि मोननायनि सम हालेलुया जों सानदों आं जेरै दङ इजोंनो थिगैनो दङ होननानै गैया सिरि मोनखांनायनि सम फैबाय नङाब्ला नोंनि गथ' गथाय नोंनि न'खर नोंनि बिहि नोंनि फिसाय खावनानै लांजोबगोन मोदाया जों जुदि जिउआव सिरि मोनाब्ला सोरबाया जुदि गांदोंब्ला बे मुगाया जाबाय गोथार जिउनि मुगा बे गोथार जिउजों सुफुंजागोन हालेलुया जेदिनखालि नों गोथार जिउजों इनकाउन्टार जागोन नों जुदि असान्थियाव दङब्ला असान्थिनिफ्राय नों उदांस्रि जागोन नों जुदि बेमाराव दङब्ला बेमारनिफ्राय नों उदांस्रि जागोन हालेलुया प्रेज द लर्ड आं फंसे बाथ्राखौ बुंनि एक्चुअली आं बेमार आजार जाब्लाबो आं मेडिकेलाव थाङा दिनै आजि 5, 6, 7, 8 जाबाय जादों बहुद डेन्जार जादों आफाया जुदि आंखौ लेंदोंब्ला हयथ' थैब्ला आफाजोंनो थांगोन थांनानै थायोब्ला बिनि महिमानि थाखाय आं गसंगोन नांहा मेडिकेल एडमिट जाया हालेलुया दिनै नुबोदों जेसेबां बेमार जादों समस्या जादों एक्चुअली जिसु आंखौ हिलिं खालामबोदों आं गाव हिलिं खालामो गुबुनखौ आरो गावनो आं मेडिकेलाव एडमिट जायो बिदि नङा आं गाव खुद प्रमाण मोननायखायसो दिनै हिलिंनि बाथ्राखौ बुंदों हालेलुया आरो हिलिंआ जाहैबाय मोननै रोखोमनि मोनसेया जाहैबाय डिभाइन हिलिं आरो मोनसेया जाहैबाय नेचारेल हिलिं माने डिभाइन हिलिं माने इसोरनिफ्राय फैनाय हिलिं आरो मोनसेया जाहैबाय स्वाभाबिक धरनै हिलिं बे जाहैबाय अपारेशन डक्टर मेडिसिन बेबो इसोरानो सृष्टि खालामनाय नाथाय समाव मा जायो मिथिगौ इयाव फारसे हाखावखांबाय आरो मास मोनसेनि उनाव ओरैबो हाखावनांगौ आरो ओरैबो हाखावनांगौ खैथा हाखावजानो नोंलाय बेसे हाखावजानो नोंलाय बेसे एन्टिबायटिक लानो नोंलाय बेसे नोङो सानायनि थाखाय नोङो पेइन किलार जानो नोंलाय किडनि डेमेज जागोन ना अब्ला नों सोरनावथो थांनो नाथाय जिसुआ बुंदों सोरबाया जुदि आंनि मुङाव फोथायोब्ला जब्राफोरनाव दांनानै आरज खालामब्लानो जब्राफ्रा गागोन होनदों हालेलुया फोथायाब्ला जेसेबां आरज खालामब्लाबो नोंखौ खर'आव दाङै दाङै खानाया गुग्लुंजोबगोन टाक्लु जालांगोन थेवब्लाबो हिलिं जाया
खैजोन मानसिया आसामनिफ्राय बिजेन्द्रनाव थांनानै रमानान्सनाव थांनानै आनकुरनिरलाव थांनानै गिदिंनानै फैफिननानै दुब्ला दुब्लि थैनायखौ जों नुदों फोथाया हालेलुया बेनेहिन फैब्लाबो हिलिं जाया जेब्ला नों फोथाया मा बेनेहिन जिसुआ फैनानै गसंब्लाबो हिलिं जाया आरो जिसुआ दिनै हिलिं खालामनो हायाखै खारना जाहैबाय मानसिफोरनि अबिसाखिनि थाखाय होनदों हालेलुया दिनै सोरबाया जुदि अबिसाखि खालामोब्ला बिनि जिबनाव जाहैबाय माब्लाबाबो हिलिं जाया प्रेयार सेन्टार गिदिंनो हागौ नाथाय हिलिं जाया नाथाय सोरबाया जुदि फोथायोब्ला बिसास खालामोब्ला गांनाय गोसोजों जुदि फोथायोब्ला इसोरा आंखौ सोखागोन जिसुनि मुङाव आं हामगोन होननानै मोनसे फोथायनाय गोसो लानानै गांनाय गोसो लानानै जुदि फैयोब्ला बे इसोरा जाहैबाय सोखागोन हालेलुया प्रेज द लर्ड ओरैबायदिसिम दङ एक्चुअली सोरबाया जुदि बेयाव जुदि आं दांनानै मा आर'ज खालामलायनांगौ सोरबाया जुदि आंखौ जुदि सासे बियो हिलिंनि अभिषेक दास बियो बेखौ आं फोथायनायजों नायब्लानो आं हामगोन होननानै फोथायोब्ला दानो हामगोनबो हालेलुया प्रेज द लर्ड जिसुआ मा बुंदों जाय आंखौ फोथायो बियो आंनिख्रुइ गिदिरसिन मावगोन होननायालाय जहननि लिरनाय 14:12 पदाव पत्रोसा थोनहरजानायनि पासाव सायाया नांलांदों जब्राफ्रा हिलिं जादोंना जायाखै पला गोलोमदै हुगारखोन्दा रुमालखौनो बिदों हरदों रुमालफोरखौनो आर'ज खालामना हरदों जब्रानाव हैदों हामदोंना हामाखै आरो दिनै जोंबो जिसुनि सेला आरो जिसुआ बुंदों मैया जेरैमोन दिनैबो बेबायदिनो आरो फैबाय थानाय दिनफोरावबो बियो एखेयानो थागोन होननानै बुंदों इब्रानियाव चैप्टार 13 भार्स 8 पलनि रुमालनि आर'ज खालामनानै हरनायनिया जाहैबाय थोनहरजानायनि 19आव लिरनाय दङ हालेलुया प्रेज द लर्ड सोरबाया जुदि गांदोंब्ला आं सोखा जागोन हामगोन होननानै फोथायदोंब्ला रिक्स जुदि थिखांनो हायोब्ला बे जाहैबाय हामगोन हालेलुया हिलिंआ जाहैबाय मोननै रोखोमनि नोङो पारासिटामल जानानैबो खर' सानायनिफ्राय सागानो हायो दान्दिसेनि थाखाय कमप्लिट हामाबो जानो हागौ नाथाय नों जुदि इसोरनिफ्राय सोखा जानायखौ मोनोब्ला नों जाहैबाय कमप्लिट हिलिं जागोन हालेलुया प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड दिनै इसोरनि सोखा जानायखौ नांगौ ना मेडिसिननि सोखा जानायखौ नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड सोखाग्रा इसोरा बे जाहैबाय गोथार जिउ जेब्ला जिसुआ मोदोम महरै फैदोंमोन गोथार जिउआ बेजों लोगोसे थानानै बे जाहैबाय मिराकल्स एन्ड हिलिंखौ पारफर्म खालामदों हालेलुया प्रेज द लर्ड बेफोर दै बथलफोर लाबोदों बे दैयाथ' नोंसोरनो अबेनिफ्राय सोदों आं मिथिया नाथाय जेब्ला इसोरनि अभिषेक दासआ एनयन्टेड दासआ जेब्ला बे दैखौ आर'ज खालामगोन बे दैयाव जाहैबाय इसोरनि अभिषेक इसोरनि बोरा जाहैबाय रिलिज जायो हालेलुया प्रेज द लर्ड आरो जेब्ला बे इसोरनि जिउआ इसोरनि अभिषेकआ बे दैयाव थागोन बे दैखौ जिसुनि मुङाव नों फोथायनायजों जुदि बाहायोब्ला बे दैनि जुदि नों जेखि बेमारानो जा बेखौ हिलिं जालांगोन सासे सानै साथाम साब्रै साबाया फैलाय सिगाङाव गांनाय गोसोजों फैदों दा जिसुनियाव फोथायनायजों फैदों दा आं मिथिगौ नोंसोराव साफ्रोमनाबो समस्या दङ नाथाय समस्याया जाहैबाय समाधान जागोन जिसुनि मुङाव आरो जिसुआ जाहैबाय दिनैनिफ्राय बे जाहैबाय गोजान खालामगोन गासै समस्याखौ प्रब्लेम्सखौ फोथायनायजों गांनायजों बिनियाव हगारसारनानै हो नों गावनो जुजिनो नाङा इसोरखौ मावनो हो ओरै नाय एबार नोंसोरो ओरै नाय आंखौ ना गासै उदांस्रि सैताननि सासननिफ्राय फ्रि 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 आउट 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 come out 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 loose release fire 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 nazar fire freedom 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 akhir cika aras kalamni right now Lord Heavenly Father berbu Jesus ni mau kasih demonic attack come out come out come out come out come out come out loose loose I release fire I decree and declare divine freedom divine freedom divine freedom kasih ginai kasih nirasa kasih mind bending spirit bini khorokौ खानानै दोननाय स्पिरिटफोरा गोजान जा जिसुनि मुङाव फ्रि नोंनिया मा जादों बेसे गोबाव मोनबाय बारा गोबाव जायाखै सप्तासे बायदि जाबाय हालेलुया जिसास नाजाव I release fire come out come out come out come out come out come out I
Akhirnya kerlang. Lus. Jadi aku strengthening go right now. Paralysis in spirit, come out. In Jesus' mighty name. Freedom in Jesus' name. Amen. Right now, Lord Heavenly Father, for the position of us in pneumonia typhoid. Kerlang. Free. Touch. I release fire. Freedom. Pneumonia typhoid free. Position in on declare from life. Position in on free. Amen. Mas Mercy जाबाय आङो खुगा गगा मोनो होननानै आं टाइफड ब्लाड टेस्ट खालामदोंमोन नाथाय टाइफडनाव मोनदों ओमफ्राय आं दा इन्जेक्सन 8था बायदि लाबाय खननै ब्लाड टेस्ट खालामबाय खननैबो टाइफड मोनदों ओमफ्राय इसेबां आं मेडिसिन जाबाय जेबो हामनाय गैया गारामाया गाराय जाजोब्बाय रिजाल्ट गैया सालायाबो गासै Position him right now. Healing. Right now. Come out. Typhoid. Loose. I release fire. Let me break free. Kasih mi zona. Freedom in Jesus' name. Zishunimo typhoid free. I cancel every spirit. Zishunimo. Amen. Tanang declare from the kasih hantu saling kerla. I release fire. I release fire. Fire. I release fire. Free. Come out. Right now be free. In Jesus' name. Freedom. Admas sabay. Dahil ni no meron misip. Afaisher. Angku koma kalam. Angge ozaniaw tabisniaw थांदोंमोन. Angni गासै गोरोन्थिखौ पापखौ निमाहा खालाम. नोंनि गोथारथिजों आंखौ सुस्रा. प्रभु जिसुनि मुङाव. Right now, Lord Heavenly Father. प्रभु जिसुनि मुङाव. Right now, गोथार जिउमानो दा. Touch. I release fire. Freedom right now. Gerlak. Right now. I release fire. प्रभु जिसुनि मुङाव उदांस्रि. Free right now. Come out. Touch. Hari nai. Ang harus salam ni aku nai. प्रभु जिसुनि मुङाव. फोथायनायजों नाजाव. I release fire. Touch. Free. Out. Come out. Every demons. Come out. Right now be loose. Come out. Right now. Declare from the right now. Udangsi. Right now. I release fire. Fire. Come out. Out. Loose. Out. Come out. Free right now. Freedom. Udangsi. प्रभु जिसुनि मुङाव. Amen bu. I release fire. Fire out. Right now. Freedom in Jesus' name. Right now. I release fire. Nazau. I release fire. Getar jiman indah. Dang. Come out. I release fire. Out. I release fire. Freedom. Sanai gezanza. Loose. I release fire. Freedom, then break free. Dang. Complete healing. I think sanai nagarlang. I release fire.
मेगनाव आफा इसोर गासै बाला हाबनाय फोरबो जिसुनि मुङाव फोरबो जिसुनि मुङाव राइट नाउ फोरबो जिसुनि मुङाव टाच आइ ब्लेस फ्रि नोंनि सानायखौ नायदोलाय सानायखौ आंनि सानाया रेजें जादों रेजें जादों रेजें मोनदों देलाय नाय दंना गैला नाय गैथ'वा माने गैला नाजावदो I release fire touch I release fire nazaw I release fire come out I release fire engkar loose come out in Jesus name freedom in Jesus name hallelujah Jesus udangsi Yesusनि मुङाव udangsi fire nazaw sirita I release fire touch freedom fire nazaw I release fire nazaw free out Yesusनि मुङाव दानो declare खालामदों गासै आफा इसोर right now Lord Heavenly Father I release fire दिनैनिफ्राय बिनि उदैयाव आफा इसोर अपारेशन जाहोनो अधिकार गैलिया दिनैनिफ्राय बिनि उदैयाव अपारेशन जाहोनो अधिकार गैलिया गोथार जिमा नों दा touch I release fire nazaw I release fire done free that's done free in Jesus name amen hallelujah right now I release fire out every demons come out I release fire right now kerlang loose गासै गिनायनि स्पिरिट राइट नाउ शनिबार फाइसो दानो बे आबुनि थाखाय आरज खालामनाय राइट नाउ आफा बिनि गासै उन्दुनायनि नियमखौ खावनानै लांनाय गासै स्पिरिटफोरखौ गासै एनार्जिनि स्पिरिटफोरखौ गासै आं दानो खामान खालामदों राइट नाउ गोथार सिमा नों दा फायार fill with the fire fill down I release fire गोथार सिमा नों दा उदांस्रि आफा इसोर बे आबुआ कमप्लिट उदांस्रि दिनै आं डिक्लेयार खालामजोबदों गासै मोदायनि सासन गासै बेमार लाबोग्रा गासै एलार्जिखौ आं दानो बोखारजोबनानै होबाय जिसुनि मुङाव उदांस्रि I release fire फोरबो जिसुनि मुङाव नागारलां loose I release fire freedom in Jesus name बिनि खुरा गोजान जा गासै एलार्जिया गोजान जा जिसुनि मुङाव आमेन दाबो सादों हान्थुआ दा सादोंना सायाखै हान्थुआ दे आरज खालामदों फोथायनायसै नाजा फाया फोरबो जिसुनि मुङाव गासै सानाय ओंखारलां loose right now I release fire come out I release fire जिसुनि मुङाव right now सानायखौ नायलाय हान्थुखौ स्रां मोनदों मोजां right now I release fire come out out जिसुनि मुङाव I release fire freedom in Jesus name free दिनैनिफ्राय जिसुनि मुङाव आमेन हिलिं जाबाय नोङो दाबो मिजुदों दे फोथाय right now I release fire नों नाजा आं बिनानै होदों I release fire नागारला out जिसुनि मुङाव freedom come out freedom in Jesus name नाय मोजां नाय गैला गैमारला
Okay, isyarat sikap dan nazar. I release fire, touch, fire. Jesus ni mengau, anggan declare dalam Bible dan sih. Terus Jesus ni mau right now Lord Heavenly Father. I release fire, nazar. I release fire, touch right now. Bini husband azar deselaya, bini si mana Pfizer. Fire. I release fire, touch right now. Bini husband azar deselaya Pfizer. Bini si mana Yesus bang taruh nafi belum azar deselaya Pfizer. Jesus ni mengau, amen. Bergerak menda. Ekdom naik ter. Okay. Praise the Lord. I release fire. Kasih on fire stone. Kerlang. I release fire. Nagar. Loose. Out. Tissue ni mengau right now. Come out. Freedom in Jesus' name. Free. Jesus ni mengau. Ini has been absolutely never going to be on tape free. Jesus ni mengau. Amen. Tahu dia. Oh, tahu usianya hayi bagi membaik hati Kau dah nasi nasi deh. Untuk singa selas babu kekung lah hayi bagi saya untuk angin bisa ya bu. Ijinnya kerja frasa hati isi sugi perasaan hayi barat hangai. Right now, engkerlang. Kasih sana engkerlang. Come out. Loose. Nasau. I release fire. Come out. In Jesus' name. Freedom in Jesus' name. Kasih sing sana engkerlang. Jesus ni mau declare kelambat. Saya tak hambai. Kawan jabai di sini. Baik, mana itu? Sama. Keterjemahan dang. Free. I release fire. Freedom in Jesus' name. Jesus ni mengau. Amen. Sabar. I release fire. Touch. Out. Come out in Jesus' name. Come out. Cikenai. Hah? Apa? Hayo, oमफ्राय boda जायो. Nunggu di dang. Come out. Right now, free. Jesus ni mau udang si Jesus ni mau aman. ओमफ्राय नै दाख्लै सुनिबारनिफ्राय नै इसिनिफ्राय ओरैबे मोदोमा सिखोनाव बिदि थायो बेनिखायनो बागा मोनगोन Berapa Jesus ni mau Pfizer right now. Ang dana declare kelamjang kasih moden sana. Kasih Pfizer. Toilet kalambat hai konai Jesus ni mau nakarlang. I release fire. Free right now. Come out. Jesus ni mau be healed. Amen. I release fire. Berapa Jesus ni mau kasih gastric. Engkerlang kasih gas. Be healed right now. Apa isir bini kalau kaman yang berhasil berpulang bless ke Jesus ni mau. Amen. Ikai kena ya. Okay. I release fire. Kasih witchcraft niat mah. Engkerlang. I release fire. Come out. Out. Come out. Nakarlang. Sisu. Kenapa? Sigaw ko na inak naman. Idis ko na iman. Ompray daya? Dala, ikaw bonok lang tar. So ka na da? Ompray daya? Muzang ka na da? Okay. Ompray may ko na ba? Duhay nuhura kimen? Ompray daya aros kalam da? Kuda na sinasam. Kamaya ko na ba da?
ब्रुं ब्रुं गाबनाय गैला दा रायनायजों नाजाव गिलिं जागोन दाना बिदिनो दोन गासै आफा खानि खालामग्रा आत्मा ओंखारलां बि हिल साइड फैनांगौ आफा इसोर जिसुनि मुङाव आउट लस फ्रि आउट लस आउट बि हिल इन जिसास नेम बि हिल इन जिसास नेम गना फै क्लियार जानांगौ राइट नाउ आइ डिक्लेयार दानो सुनानै फैदो एसेल' जिसुनि नाम लानानै एसे मोखाङाव सिनायदोंना सिनायाखै हा ओमफ्राय दायो सिनायदोंना सिनायाखै सिनायदों सिनायदों औ मा गोजान बे मेगन नुथारामोन आङो सिनियावलाय नुथ'बाय आं ओमफ्राय मोनबेसे दा 4 दाबो सादों हांला हांलादों सादों अके दे फोरबो जिसुनि मुङाव राइट नाउ लर्ड हेभेनलि फादार दाना आं डिक्लेयार खालामदों गासै बिखा सानाय लस फायार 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 आउट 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 आइ रिलिज फायार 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 फ्रि दिनैनिफ्राय फ्रि जिसुनि मुङाव आमेन नाव गासै बेमार ओंखारलां गासै बेमार नागारलां गासै बेमार नागारलां जिसुनि मुङाव दानो डिक्लेयार खालामदों लुज आइ रिलिज फायार आइ रिलिज फायार आइ रिलिज फायार फ्रि फ्रि गासै बेमारा फ्रि जिसुनि मुङाव आमेन आमेन राइट नाउ लर्ड हेभेनलि फादार गासै उदै सानाय ओंखारलां राइट नाउ आइ रिलिज फायार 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 फ्रि फ्रि come out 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 loose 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 I release fire जिसुनि मुङाव free जिसुनि मुङाव आमेन जिसुनि मुङाव right now I release fire I release fire I release fire गासै सानाय सुनाय नागारलां गोथार सिमा नों दां दां out जिसुनि मुङाव free freedom in Jesus name freedom in Jesus name amen फोथायनायजों थानो दे फोरबो जिसुनि मुङाव बिनानै होबाय गासै सिं सानाय गोजान touch जिसुनि मुङाव free amen फोरबो जिसुनि मुङाव right now I release fire be healed be healed be healed be healed out जिसुनि मुङाव right now out फोरबो जिसुनि मुङाव free फोरबो जिसुनि मुङाव free freedom जिसुनि मुङाव गासै खर' सानाय गोजान जा I release fire ओंखारलां जिसुनि मुङाव I release fire I release fire I release fire I release fire in Jesus name amen amen गासै प्रेसार गोजान जा right now I release fire free जिसुनि मुङाव free गासै हाई ब्लाड प्रेसार गासै आफा इसोर लर्ड हेभेनलि फादार सिंस्रि सानाय ओंखारलां जिसुनि मुङाव फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोर राइट नाउ आं दान डिक्लेयार खालामदों ओंखारलां आउट लुज फ्रि इन जिसास नेम आमेन आमेन गोथार सिमा नों दां आउट राइट नाउ आइ रिलिज फायार गासै हान्थुनि जुनाय I release fire free फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोर दाना आं डिक्लेयार खालामदों राइट नाउ गोथार जुनियर फायार नाजाव I release fire out be loose I release fire free right now गासै माननाय एलार्जिफोरा गोजान जानांगौ जिसुनि मुङाव उदै सानाय फ्रि जिसुनि मुङाव आमेन इसोर गासै उदै सानाय गोजान जा गोथार सिमा नों दां I release fire out loose free बिनि हौवायाबो सोलायनाय फैनांगौ आफा थासारि गेलेनाय गासै गाज्रिनिफ्राय सोलायनाय फैनांगौ बिनि जिबनाव उदांस्रि जिसुनि मुङाव आमेन फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोर महेश बिनि हासबेन्ड जाहाथे सोलायनाय फैयो आफा इसोर जिसुनि मुङाव दां डिक्लेयार खालामदों राइट नाउ बिनि फिसालायाबो जाहाथे आफा इसोर गासै दाहारनिफ्राय उदांस्रि जायो बे न'खरा जाहाथे मोदायनि आथिंनिफ्राय सैथाननि आथिंनिफ्राय उदांस्रि गोथार सिमा नों दां I release fire नाजाव ब्लेस खालामबाय आफा इसोर बिनि हौवायाबो जाहाथे सोलायनाय फैनांगौ परिबर्तन फैनांगौ जिसुनि मुङाव बिनि फिसालाया उदांस्रि जानांगौ दाहारनिफ्राय
जिसुनि मुङाव ब्लेस खालामबाय आं आमेन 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 फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोर राइट नाउ दानो गोथार जुनियरखौ आं रिलिज खालामदों राइट नाउ कमप्लिट हिलिं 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 आउट हिलिं राइट नाउ फ्री इन जीसस नेम फ्री इन जीसस नेम कमप्लिट फ्री जिसुनि मुङाव आमेन आमेन फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोर बिनि गासै देहा कमप्लिट हिलिं जानांगौ राइट नाउ कमप्लिट हिलिं जानांगौ राइट नाउ दानो आं खामानि खालामदों राइट नाउ फ्रीडम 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 फ्री प्लीज फाया गोथार जिमानों दा गोथार जिमानों दा गोथार जिमानों दा फ्री राइट नाउ फ्रीडम इन जीसस नेम फ्रीडम उदांस्रि गासै समस्यानिफ्राय जिसुनि मुङाव आमेन बेसे गोबांनिफ्राय जादों ओके आगदा आखाइजों दं हा बिखायाबो ओके आखाइ थिखो बिखायाव दं मेगन मिसि फोरबो जिसुनि मुङाव आफा राइट नाउ I learn to declare and declare from the come out. Holy Ghost fire. Holy Ghost fire. Holy Ghost fire right now. This fire. Gothar Shimarinda. Touch. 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 Free. Every demonic attack. Every demonic attack. Every witchcraft attack. Right now I release fire. Right now I release fire. Gothar Shimarinda. Jishuni Munga. Jishuni Munga declare and declare from my free. In Jesus' name. Amen. Amen. In your fire. Gothar Junior fire. Gothar Junior fire, fire, fire. Every unwanted things, every unclean things, I decree and declare freedom right now. Out, out, freedom in Jesus' name. I decree and declare right now. I release fire. Gothar Junior, Gothar Junior, Gothar Junior, Gothar Junior, Gothar Junior. In all over our body right now, all over our body right now. Fire, fire. I arrest her right now. I declare and declare freedom. Come out. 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 Loose. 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 Every demonic activities. Freedom in Jesus' name. Freedom in Jesus' name. Jishuni Munga. Jishuni Munga. Jishuni Munga. Fire. Amen. Ahachka. Nine. Fire, or, I release fire, I release fire, touch, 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 I declare and declare fire, fire, or, right now, nai, ani megano nai, fire, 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 out. Guti जिसुनि मुङाव right now I release fire गासै सानाय ओंखारलां every witchcraft right now नागारलां be loose नागारलां out free in Jesus name amen ha साला जेराव इसोरनि जिउ दङ बेयाव गथ' जानाय दङ सोलायनो लुगैयो आंनि नामा आफा इसोर आं दिनै नोंनि सिगाङाव निमाहा बिदों आंनि गासै गाज्रि मुवा जानाय लोंनायखौ क्षमा खालाम आंनि जिबनखौ नोंनियाव गथायदों जिसुनि मुङाव आमेन माना राइट नाउ लर्ड हेभेनलि फादार फोरबो जिसुनि मुङाव मृत्युनि थाखाय आरज खालामदों गोथार जिउमा नों दांगोन राइट नाउ फ्री राइट नाउ सोलायनाय जिसुनि मुङाव सोलायनाय I release fire जिसुनि मुङाव जाहाथे जानाय लोंनायनिफ्राय उदांस्रि जायो right now जिसुनि मुङाव जाहाथे जानाय लोंनायनिफ्राय उदांस्रि जायो right now I declare and declare freedom right now free I release fire दिनैनिफ्राय जाहाथे उदांस्रि जानो हायो आफा इसोर जिसुनि मुङाव declare and declare खालामबाय fire आफा बिनि जिबनाव नोंनि बोर नोंनि आशीर्बाद जिसुनि मुङाव आमेन God bless you आं गावसो आरो लोङै जायो लोङै होनब्लाबो मालाबा समाव लोंफ्लांनाय जायो सोलायनो लुगैदों आफा इसोर आंनि गासै गाज्रि जानाय लोंनायखौ क्षमा खालाम नोंनियाव गथायबाय नोंनि निमाखौ नाजादों आं बेनिफ्राय सोलायनो हास्थायो जिसुनि मुङाव आमेन मानो right now Lord Heavenly Father hoglain थाखाय आरज खालामदों गोथार जिउमा दा I release fire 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 free right now freedom right now आफा दिनैनिफ्राय जाहाथे उदांस्रि जायो जिसुनि मुङाव आफा इसोर जानाय लोंनायनिफ्राय जाहाथे उदांस्रि
जिसुनि मुङाव जाहाथे जानाय लोंनायनिफ्राय उदांस्रि come out come out आफा नोंनि बोर नोंनि बोलो जिसुनि मुङाव दिनैनिफ्राय जाहाथे सोलायनाय जिसुनि मुङाव आमेन आमेन हासबेन्डआ अके नों सेफ डिलिभारि सेफ बेबि नांगौ दा नोंनो अके मा नाम अके फार्स्ट टिमथि चेप्टार 2 भार्स 15 आव लिरनाय दङ ना बिदि समाव जुदि नोङो इसोरखौ फोथायनानै जुदि गोग्गोयै थायोब्ला बिसार सारिसानो नों बासायजागोन होननाय बाथ्राया गडआ इसोरा ब्लेस खालामगोन दे आं खालामदों राइट नाउ लर्ड हेभेनलि फादार जिसुनि मुङाव आफा इसोर बे गथ'आ जाहाथे सेफ थानांगौ बे गथ'आ जाहाथे आफा इसोर लर्ड हेभेनलि फादार आफा इसोर प्रटेक्टेड थानांगौ जिसुनि मुङाव आफा इसोर लर्ड हेभेनलि फादार अ आफा इसोर बिनि हासबेन्डआबो जाहाथे सोलायनांगौ आफा इसोर बिनि हासबेन्डआबो गुरै नम्र जानांगौ आफा इसोर दिनै आं ब्लेस खालामदों आफा इसोर बे बिनानावनि जिबनखौ आफा इसोर नोंनियाव गथायदों नों ब्लेस खालामगोन नों बोर होगोन आफा इसोर आफा बे डिलिभारि समाव जाहाथे नर्मेल जायो जिसुनि मुङाव ब्लेस खालामदों आई रिलीज फायार आफा नोंनि दांनाय आफा फायार नोंनि प्रेजेन्सआ हालेलुया आई रिलीज फायार जिसुनि मुङाव आमेन गड ब्लेस यू सेल्फ डिलिभारि मन गोसो जब गथ'या अजानाव थांनो मोनगोन नों हाबैनांगौ इसोरा नाय आब्राहामनो जुदि बिनि बिहिनो जुदि एफा बुरै बैसोआवबो गथ' होनो हादोंब्ला हान्नानो जुदि बुरै बे सांग्रेमा हिन्जावखौनो फिसा गैयिखौनो जुदि गथ' होनो हादोंब्ला बे इसोरा जाहैबाय मैया जेरै दिनैबो इदि फैगौ दिनावबो इदि बे इसोरा दासिमबो नोंनो होनो हायो दे औ बे जाहैबाय मोदायनिसो थट्स नों गावखौ फोजोबनानै लानाय सुइसाइड जानाया जाहैबाय मोदायनि थट्स नों निमाहा बिनांगौ बेनि थाखाय आंनि उनाव बुंफा आफा इसोर आं दिनै नोंनि सिगाङाव निमाहा बिदों पाप मावबाय आं अजानियाव थांबाय आंखौ निमाहा खालाम कुबिराजनियाव थांबाय आंखौ निमाहा खालाम आं गावखौ फोजोबनानै लानो हास्थायो बे गासै सुइसाइडेल थटनिफ्राय गाज्रिनिफ्राय आंखौ बासाय आंखौ निमाहा खालाम जिसुनि मुङाव आमेन रायनायजों नाजा आई रिलीज फायार राइट नाउ आफा इसोर गासै फिसा जानो रोङैखौ फिसा जाहोदों जिसुनि मुङाव आं डिक्लेयार खालामदों गासै अजाया सैताना खानानै दोननायखौ आं खेवनानै होदों राइट नाउ आई रिलीज फायार फ्री फोरबो जिसुनि मुङाव दानो डिक्लेयार खालामदों राइट नाउ गासै बिनि खानानै दोनजानाया खेवनांगौ जिसुनि मुङाव ब्लेस खालामबाय आमेन I know you are happy. Now go on. Jesus, amen. Mana? Right now, Lord, for Jesus, you are faithful. Kasih bini sibang faithful. Muda itu kelamnya. Satan itu kelamnya. Kasih darjilnya. Lalu bangkit kelamnya right now. I release fire. Ketersimanan. Kasih udah ini problem. Perbuatan mau healing jangan right now. Healing. I release fire. Yes, right now. Udah ini jenazah. I release fire. Udah ini healing. Udah ini problem. Healing. I release fire. Touch. Free. Out. Come out. I release fire. Dinifrai free. Apa nengni santi, nengni goजोननाय, nengni रंजानाय, जिसुनि मुङाव हालेलुया. उदांस्रि. गासै हराव गोसानथि नारसिननाय, गासै दिमोन जाफैनाय, गासै मोदाय एटेक, गासै सैताननि नासयनाया गोजान जा जिसुनि मुङाव right now. I release fire. दिनफ्राय उदै सानाया फ्रि. दिनफ्राय उदै सानाया फ्रि. Touch. I release fire. जिसुनि मुङाव गासै आफा इसोर बिनि जिबनाव नोंनि बोर नोंनि आशीर्बाद जाहाथे दिनैनिफ्राय सोलायनाय जिसुनि मुङाव आमेन. इसोरखौ निमाहा I release fire. दां I release fire. आखाइ सानाय ओंखारला बिनि नखराव बिनि बिजामादै गासैबो सोलायनाय जिसुनि मुङाव आफा नोंनि बोरखौ आं रिलिज खालामदों right now.
गासै आखाइ सानाया healing fire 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 दिरुनजोब्बाय आं जिसुनि मुङाव आमेन आमेन नायदो जिसुनि अरखौ रिलिज खालामबाय जिसुनि मुङाव अभिषेकखौ रिलिज खालामबाय healing miracles and deliverance जानांगौ जिसुनि मुङाव आमेन आमेन